खुलुमबाय लोगोफोर सायखं ब्लग इउटुब चेनेलाव बयखौ बराय हरबाय दायो दङ लोगोफोर सेरगाव दिनैनि ब्लगा लोगोफोर सेरगावनिफ्राय जागोन बिदिब्ला नोंथांमोननो देखायलांबाय थानि मा हायो मा हाया दिनैनि ब्लगाव नोंथांमोना आंनि भिडिअजों लोगोसे इन्जय खालामलांदो भिउसफोरखौबो लामाफोरखौबो देखायलांनोसै ओरैबायदि समायना जायगा दं होनना खोनानो मोनदों आरोना सेरगावआव आङो दिनै फार्स्ट टाइम होमबा ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानि लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय नैबे जायगाया जाहैबाय लोगोफोर रुपा आरोना नैबे जाहैबाय रुपा लोगोफोर बे जायगाया ओंखारलायदिया गारि सानिफ्रायनो देखायनाय जाबाय लोगोफोर लोगोफोर जोङो दायो मोनसे हटेलाव हाबबाय माने बे हटेला मैयासो ओपनिं जादों आरोना बे दखाना इनिफ्राय दायो फिथा हासखांबाय आरो मैया नै दायो जोङो बेवहाय एसे माबा मोनजायो जानोसै मा मोनजायो एसे जानोसै बेवहाय लोगोफोर मा बानायदों दा जिरायबाय नै इयावहाय जोंनिया जानाया नै जाखांबायानो सोरबा ओमफ्राय आंहा एसे लेट जाबाय मा जाखो रुटि जादों आसार सानजालु चाना रुटि गोरान जानानै लाबाय लोगोफोर रुटि गोरान आं ब्लग बानायनायखौनो ब्लगारखौनो मिनिबाय थायो जोंना पार्टनारफ्रा ब्लगारखौनो मिनिबाय थायो बिदि जाबाय रुटिखौ आसारजों जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिबो दं नै आसारजों जाग्रोदों आसारजों गोथाव मोनजादों माथो बिराद गोजान थांबावनांगौ जोङो दा बिराद गोजानाव दं जों दा लोगोफोर सेरगाव A few moments later. तो लोगोफोर जों दा मोनसे जायगा मोनबाय बे जायगानि मुङानो जाहैबाय तेनजिं गां याव एसे रेस्ट लाबाय ओमफ्राय ओरै गाहायजों नायलाय भिउसखौ नै बे जायगानि मुङानो जाहैबाय तेनजिं गां ओमफ्राय बेवहाय दङ लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ नुनानै मा फिल्मखौ गोसोखांदों कमेन्ट खालामदो नैबेखौ नुनानै मा फिल्माव दं बियो नैबे जिरायग्राया तो लोगोफोर बे जिरायग्राया जाहैबाय 3 इडियट्स फिल्माव दं आरोना नैबे नैयो 3 इडियट्स फिल्मा माने शुटिंआ बेयावनो जादोंमोन नैबेयाव बेयाव एसे रेस्ट लाबाय लोगोफोर
मोनसे साइन बर्ड दङ अरां जोङो माने अरांजों ओंखारहैसिगोन खै किल'मिटार दंबावो नायनो हागोन नै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना गुवाहाटिबो थांनो हागोन आरोना बे लामाजोंनो बेनिफ्राय बालिमु मोनगोन बेनिफ्राय कालाकटाङाथ' थाबोबाय कालाकटां गेटआ थाबोबाय 2 किल'मिटार थांबानो जोङो कालाकटां टाउनखौ मोनहैसिगौमोन नैबेनो साइन बर्डआ नै नायनानै लादो एसे बालिमु 54 किल'मिटार अरां 92 किल'मिटार गुवाहाटि 217 किल'मिटार कालाकटाङाथ' थाबोबाय लोगोफोर गेटआ 2 किल'मिटार थांबावब्लानो मोनसिगौमोन होमबा लोगोफोर थांबाय थानि देखायलांबाय थानि भिउसखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय बिराद बेलाथि आबाद मावो बेयाव लोगोफोर हाजो सायाव बेलाथि खेथि आरोना लोगोफोर हाजो सायावनो माने बेलाथि दंफांल' आरोना बेलाथि आबाद बिराद मावो लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना नैबे लांदां जायगाखौ नुदोंना गुफुर गुफुर बे लांदाङा नोंथांमोना नुदोंना नैबेखौ बे संस्रांनायफ्रा बियो सेस बेलाथि गायजोबनाय आरोना बियो लोगोफोर बेलाथि आबाद नै नायबावनांगोन नै लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नैबे हाग्रा गैयै लांदां लांदां नुदोंना बियो गासिबो बेलाथि गायजोबनाय आरोना लोगोफोर बियो सब बेलाथि हाजो सायावनो ओइ बे हाजो सायाव लोगोफोर नैबे हाजो सायाव बेलाथि गायजोबनाय दं नैबे बेलाथि आबाद मावो आरोना बिराद बेलाथि आबाद मावो लोगोफोर बेलाथिनि खेथि बिराद मावो आरोना हाजो सायाव हाजो सा सा एकदम बेलाथि आबाद गोजा आरोना लोगोफोर बेलाथिनि खेथि जोमै ओंखारदोंलै लोगोफोर नै जोमै बिरदों नै जोमै ओंखारदों एसे रेस्ट लालायबाय र' एसे जिरायलायबाय नै लामायाथ' नै नायदो नै माबायदि लामाया नै 1 hour later. दा लोगोफोर अखा हाबाय अखा देन्जार अखा हाबाय नै दायो अखा हाबाय अखा ओमफ्राय लोगोफोर नैबे जायगानि नामखौ नयस' बुङो जाहैबाय नयस' बे जायगानि नामा जाहैबाय नयस' अखा हाबाय बिराद अखा हाबाय नै हाजो सायाव अखा हाबाय लोगोफोर दायो नयस' बुङो नै बे जायगानि नामखौ नयस' अखा हाबाय अखा 6 hours later. लोगोफोर जोङो दायो अरुणाचल हाजोनिफ्राय फैयै आसाम मोनफैबाय बिराद गरम जाबाय दा इसियाब्लानो गाखोनो हाला गोजौआव बिराद गुसुमोन बिराद थान्दामोन ओरैबायदि समायनामोन माने सिनारिफ्राबो नायनो दायो जोङो दा आसाम मोनफैबाय जोङो भालुकपुंजों हाबदोंमोन आरोना लोगोफोर भालुकपुंजों थांदोंमोन बेनिफ्राय जोङो दायो माजबाटजों फैबाय आरोना लोगोफोर एसे नोंथांमोननो भिउसफोरखौ देखायलाबायनाय जाबाय मोजां मोनग्राफ्रा मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदान फैग्राफ्रा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरोना दायो माजबाटजों ओंखारलांसै जोङो भालुकपुंजों हाबदोंमोन दा माजबाटजों ओंखारलांनाय जासिगोन बिराद गरम जाबाय बिराद गरम जाबाय दायो एसि होआब्ला जिरायनो हाला आरो दहायथ' गोजांलायदोंमोन गोजौआव दा गरम जाबाय बिराद गरम जाबाय दा जालांबाय थाबाय दा ओंखारनांगौसो Vai,